नै बे संगालिखौ देबाय दायो दहाय देनानै होखांबाय आरोना दैयाव नै मा सिस्टेम जमा थाजोब्बाय दैयाव नाफ्रा नै खाराव माराव जाजोब्बाय खानानै गबजा बुरै खाबा खानानै गबजा हे फाग्ला हनै फिसा गाबबाय गाबथोंलै ना बामि जोंहा बोथोरनि गिबियावनो फार्स्ट टाइम जाग्रो नागिरलायबाय थास' आथिं लोगोफोर बे संगालि बिफां मामायानो हाफैदों बेलासियाव गाबोन फुङाव थांगोन ना लायनो ओमफ्राय बेलासियाव हाफैखाबाय गाबोन टाइम हास्लाबनाय नङा ओंखायनो मोनबाय नै एसेसो मेरला दं एभेलेबेल लोगोफोर बे संगालि हानानै लाबाय आं ओरै मोनसे गाबोन नानि थाखाय बेयो थयलाजों लांसै न'आव थांसै मोनागुलायबाय नै बे संगालिखौ दानखाबाय जेरै फुंजानि जाबाय दाननाया नै बे संगालिखौ देबाय दायो अन्थायाव देनो मुस्किल जागोन ओंखायनो दानो देखाबाय न'आवनो अन्थायाव एसे देखांबाय नै दाबो देखानाय लोगोफोर बुरजा दंबावो देनानै होखांबाय आरोना दैयाव नै मा सिस्टेम जमा थाजोब्बाय दैयाव नाफ्रा नै खाराव माराव जाजोब्बाय दानिया नै दख'नासो साबाय आरोना दख'ना होबाय नै मोनसे नांबावगोन दख'नाया दिनै नै बेसंगालिजों ना हमनो नागिरदों आरोना गासिखौबो थेजोब नागिरबाय मामिया नै अन्थाइजों थेगासिनो आरोना ओइ मुस्रिया साना दंहैयो आरोना मानै मोनजेनबाय नै नाखौनो मेरला दं मोनबाय दुलाबाय दा one start दानिया बोखांसै नै नाखौ सोदो umurlibu juga bu मनायावबो दङ नाया बामि मासे दङ नैबाहाय बामि माथाम माब्रै नैबाहाय बामि माब्रै दं आरोना नै दा थांसै जोंहा न'आव थांनायनि टाइम जाबाय आरोना बेलासि जाथारबाय गोगोमदो दे गोजोमदो थाब दुगैला ब्लद दानिया नै दिंखिया खानो नागिरबाय बाबाया नै खागासिनो दिंखिया गथ' बायै दिंखिया खानाय आं गथ' बायै दिंखिया खानाय आगै गथ' बायै दिंखिया खानाय ओइ दलथा गथ' खायै दिंखिया बानाय आगै गथ' बायै दिंखिया खानाय दलथा दोनखाबाय डिस्टार्ब खालामबाय थायो दिंखिया खानायफ्रावहाय गथ' बायै दिंखिया खानाय आगै गथ' बायै दिंखिया खानाय खाबा खानानै गबजा बुरै खाबा खानानै गबजा हे फाग्ला हनै फिसा गाबबाय गाबथोंलै फिसा गाबनायखौ मिथिया नामा खाबा खानानै गबजा आगै खाबा खानानै गबजा दानिया नै न'आव लाबोबाय आरोना लोगोफोर मिक्स नाजों नै ओइबासिनो थास' आथिं दिंखिया खाना लाबोदो आरोना लोगोफोर मबाइलाव सेभ खालामनाय लोगोफोर बामिया नै
बरिया गिदिर गिदिर नै ना खान्दा ना गिदिर सुनसै बेखौ दायो खान्दा ना खान्दा एबाराव ना बामिखौ सुनसै जासाय खादाब्रै लोगोफोरनि आलदा आलदा ना नैबे जाहैबाय नाफाम बानायनो थाखाय दोनबाय खादासे ओमफ्राय नैबेखौ माखासे फोराननो नागिरबाय ओमफ्राय नैबेखौ एवगोन आरोना दानो ओमफ्राय नैबेखौबो एवनो नागिरदों सिङाव ना खान्दाबो दङ लोगोफोर गासिबो नाखौ लाबोजोब्बाय ओमफ्राय मोनागुलायबाय नै लाबोयै ओमफ्राय आं माने न'आवनो थालांनाय जादों ओमफ्राय मामि पापा सनिया थांदों आरोना माने आंहा न'आव जेसिबिजों एसे खामानि दंमोन ओंखायनो आं थांनो मोनाखै ओमफ्राय भिडिअखौ बिसोर बांद्राय खालामाखै एसे खालामदों थेवबाबो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय मोजाङै दिन्थिजोबनाय जायासै नेक्स्ट भिडिअ आं थांनाय जायोबा नोंथांमोनहा दिन्थिगोन नै जोंहा बोथोरनि गिबियावनो फार्स्ट टाइम जाग्रोनो नागिरलायबाय थास' आथिं मोनजाजेनलायबाय नै लोगोफोर नै बेखौ खि गारनानै फोरानबाय नै बेखौ खि गाराखै लोगोफोर बेयो जाहैबाय नाफाम खान्थाल बांद्राय मोनाखै मोनबा गोदै जागौमोन जानो हानाय नङामोन ओंखायनो जाबाय दानो मोनफ्राम होनदा जि गोदै खालि सयथि खान्थालाबो मोनबा जानो हानाय नङामोनलाय खान्थाल बेंगालरावसो मोनजायो बेंगालराव खान्थाल बेगरखौ नाजों जागोन जों नाजों नै थास' आथिं ओमफ्राय जारि सुखानानै दोनबाय बेखौ होबाय नै ना गोरान फाइनालि मोनबाय नै थास' आथिंजों ना गोरान नाथुरि नै लोगोफोर गरमा जोंहा बाहेरायाव जानोसै गरमथार न'आव ओंखायनो थास' आथिङा जाथावखा थास' आथिं गोबावजों खनसे थास' आथिं ना गोरान नाथुर गोरान लोगोफोर फिसा खरेन